जोङो दा अरुणाचल टाउनाव थांगासिनो नालाय आसामनिफ्राय बैराखन्दनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बाजारफ्राव नायसै आच्छा नोगोद गाहायबो नालाय माबायाबो गाहायथार लामाया गिदि हावाया गुसुआनो बिफां लाइफाङाबो दाबो सोमखोरैनो दं नालाय रानाखै खुवा गैला जोङो दहायो ओरै माबायाव दरंफ्राव बिराद खुवा लोगो मोन्दों अखा ओरैनो जोंनिखौ खालामहरदो बिनियाव नाङा बिसिनावनो बोथो नाङैखो सिकिमावलाय बोथो नांखो ओमफ्राय दा हिल्स एरियाखौ नाङाखै ओमफ्राय लामायाव हनै हाजोखौ आगर बानायलायबावदों हनै बेयाव खेबखादों दा र' थाथ' गारियाबो बिफाङाव गाखोयो नामा राननाला आथिं दं
Ah, guys.